नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासिबो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि उन्दै उन्दैफोरनि जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनाया थांनाय 16 जुलाइनिफ्राय जायै जानानै गाबोन 30 तारिख खालि जोबथा फाइनाल बादायलायनाय। बे फाइनाल बादायलायनायाव जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बनलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों जागोन। आरो बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे बादायलायनायखौ होनायनि गेजेरजों जोङो रायजो राजानिफ्राय गोबां मोजां रेसपन्स मोनदों आरो बर'नि माहारियारि आफादफोर जाय आफादफोरनिफ्राय जोङो गाहामथारै मोजां मोनसे रेसपन्सिबिलिटिखौ जों मोनदों आरो रायजो राजाफ्राबो बावहाय सानफ्रामबो 16 तारिखनिफ्राय दिनैसिमहालागै गोबां हेफाजाब आरो मदद होफैबाय थादों। मोनबेसे टिमफोरा बाहागो लादोंमोन? क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव 21टा दख'रा बर' फरायसा आफाद दं आरो 21टा दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय गासै टिमा बाहागो लादों। जोबथा सानखालि सोर सोर थागोन आरो बबे हाबाफारिया मा जागोन? जोबथा सानखालि जोंहा जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बनलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे फाइनाल बादायलायनाया गाबोन जागोन। आरो बे फाइनाल बादायलायनायनि सिगां जोङो हारिमु दिन्थिफुंनाय, उसु डेमनस्ट्रेसन देखायनाय आरो बायदि मोसानाय, खननाय, दामनाय देनाय गाजा गोमजायै जोङो बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जा बिथोन होदों बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जेरैबायदि हेफाजाब आरो मदद नांगौ, दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो नांगौ रोखोमनि हेफाजाब आरो मददखौ जों होबाय थादों। रायजो राजाफोरनि मा फारसे खावलायनो सानो जुदि गाबोन जोबथा फाइनाल गेलेनाय? बेखौनो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं खावलायनो सानदोंदि गाबोन जोबथा खेला, जिहेतु जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बनलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जे बादायलायनाय जागोन, बे बादायलायनायखौ नायफैनो आरो बे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनो थाखाय आङो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव जेसेबांनाखि गामिफोर दङ, गासै बर' गामि हिसाबै 96टा बर' गामिफोर दं। बे बर' गामिफोरनि रायजो राजाफोरखौ लाइजामनि गेजेरजों आरो पाब्लिसिटिनि गेजेरजों आरो मबाइल फननि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों जों खावलायहरनानै जों मिथिनाय बायदिबा रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होफैगोन।